Oke abi, brush kambai, makam sudah tangga sih. Ini kulum naja sih baik. Good morning from July. Oh, yesterday we arrived here around 8 o'clock, right? मैया जों 8 सफैदों ना? Yes, and दिनैहाय जोङो बिराद मोजां उन्दुबाय बेयावहाय. Beautiful hotel, very nice. बियो जुवायावनो लोगोफोर जोङो दा सिखारबाय आरो बायराव नायोबा अखाया एसे खमायबाय. Yes, एसे खमायबाय. अखानि थाखाय दिनैनि प्लेनिंआ एसे फावसायबाय. जोङो दायो दाबसे जायगायाव थांगोन. बेखौ आं खोन्थागासिनो दङ. सिखारला जोबाय नामा? Good morning ना? नों सोर मानो इसेबां गन्डगलब्रा? Hey, नङारा ओंखारबाय. होस, खिदोंमोन आं. खिदोंमोन. दावराव खिनायानो एफा गन्डगल. जोंनि रुमा बांसिन दंना ओंखायनो दावराव बांसिन जायो. फंबाय. गेस हिसाबनि फैदों बिथाङा. स' आसा खालामबाय थादों बेबायदि बाहागो लाबाय थागोन फंबायखौ. On here. Good morning. ठीक है भैया. ठीक है ना? क्या कर रहे हैं अभी? मैं प्लास्टिक घुसा रहा है जूते में. Okay. Enjoy guys. Enjoy your trip. Oh, ready जाबाय ना दा? ready जाबाय. ओंखारसै. अच्छा. दा मोनसे वाटारफलाव थांसै. अच्छा. ओमफ्राय पुरा इयावनो संनानै खावनानै जानोसै. जाबाय. अखायाव बार खोलो खोलो. अच्छा. मा पजिशनाव दं दा बाबिलाय? Thumbnail ra. Thumbnail. Kita hogara hobaly 8 minute. 8 minute hogara 8 minute खायनो. नों सेकेन्डआव हगारदोबा? मावनोसै. इदिनालाय आंबो जाबाय आं हगारथ'ले आं. अके लोगोफोर जोंनि क्लाबाव मा बुंनो ब्लगार साबैसे ब्लगार दङ सासे जाय आगे बेफोरबायदि होनलायनोसै जाबाय जाय आगे बेनो भिउस मोनग्रोगोन बायदिसो जाहैबाय दे जेबो नङा जायो दिया गावबागाव एक्सट्रा लादेरनानै होबानो जोब्बाय ना जोब्बाय अके लोगोफोर जों बिदिबा रेडि जानि आरो क्लिन्टना जोङो दा लकेसनखौ हरबाय 6.3 किलोमिटार बेनिफ्राय स' नाव जों बयबो रेडि जाजोब्बाय बे हटेलनि मुङानो जादों रेस्टवेल हटेल दे फै नोंथांमोनाबो बे हटेलाव जवायाव जेब्ला फैयो बिराद मोजां दामाबो खम 1500 नामा पार नाइट येस 1500 आरो बारा दामबो नङा खमबो नङा ना थानोथ' मोजां मोनदोंमोन आङो येस मोनसे वाटारफलाव थांगोन बिनि नामखौबो दासिमबो खोन्थानाय जाथ'वाखै आदैया बिराद मोजांनो टेन्ट खालामनानै थानोबो मोजां वेदारा बिदिनो अखा हानानै नै दायो बार बारदों खुहा फैदों बेबायदि आरो खिन्थु जोमैया नै सा बिरगासिनो आयौ जोमैया नै खाथियाव नै दाङो मोनलायदों नै जोमैखौ बिराद गोजौआव दङ जोङो फैद' आं लास्टआव होयै लानानै थांनोसै सोरबा थालांदोंब्ला आन्दायदोंब्ला This is my third time in July बे समाव आङो third time जाबाय बेयावहाय जुवायावहाय नायनि माबायदि जायगायावहाय आङो गोदान लकेसनाव जोङो थांनो हायो ना लोगोफोर आरो दिनैहायथ' जोङो जागोन माने पिकनिक सिस्टेमसो जाहैखासिगोन आरो क्लिन्टन ब्रादारा गासैखौबो प्रभाइड खालामजोबनानै दङ मैगं थाइगं गासैखौबो साफा एभ्रिथिं बेयावहाय एसे अफर'ड बायदि माने आयै माथो GHM गेस्ट हाउसआ बेयावबो बिराद मोजां माथो थानो दामि जागोन एसे माने अफर'डना बैफोरबायदि अफर'ड नङा माने फाक्काया बायजोब्बाय नै बिनि थाखाय बायनायखाय हारांगा हारांगि एसे जादों हाजोनिफ्राय दै बोहैब्लाबो खुरख्ल'यै जाहैबायना बेयावनो बे गासैबो माबाया मा बुंनांगौ जाखो बेखौहाय सिमेन्टफोरा गुगाजोबलाङो आरो नै वाव no entry for load trucks okay obey traffic rules okay Google Baba मा रायलायफैदोंमोन आं खोनाजोबाखै जोंथ' उन जाबोबाय नालाय दा रायलायनाया इंलिसनिसो होनदों इंलिसनिखौ नों बुजिया आरो माबा होनदों नोंसोरो 2000 गास्लायस्लाय आं सरकारि रायलायना होनोसै थानायखौ सरकारियावहाय एसेबाबो खम जानाय
ओमफ्राय 2000 गास्लायस्लाय 1000सोबाबोथ' जागोन ना औ औ बेबायदि होनदों आरो इंलिसनि खमायनायसैलाय नोङो माला गैखाया माल गैया इसेल' दं जौ गोजासै बेयाव आं मिथिखायो सालथे जवायाव बिराद हेभि अखा हादों आखान जेबो लाबोखायाखै बेग फिसाल' लानानै फैदों ड्रेस गांथामल' लानानै फैदों टेन्टखौ जास्ट माबानि थाखायल' आं लाबोफाखादों खारन जों हटेलावनो थानांखायो बबेयावलाय नों टेन्ट साजायना थानो हानो दा लामायाव आफादत्तनि थाखाय लाबाय सानावलाय आं मोजां सालायनो हायो है नों बिराद थाफ्लालै सालथे नोंखौ होयै होयै लानानै थांगोन आं नों आंनि सिगाङाव था मा लागोन आदै मा बन लानानै थांसै ना औ ओइ साला है रेजेट जेबो होबायलै बियो आंखौ रुटि गुरथाम जाना उदैया दोम थाबाय उखैनाया खिन्थु दायो जोङो थांगासिनो दं लोगोफोर मावफुन फल्सआव बिनिफ्राय 27 किल'मिटार 48 मिनिट्स लागोन होननानै गुगोलाव देखायगासिनो दङ दा आं बेखौनो नायनानै थांगासिनो दङ दाख्लैनिफ्राय फैबाय थादोंमोनब्लाबो ना बे मावफुन फल्सआव थांनाय जायाखैमोन मोनबैसे फल्स बेरायनो ना लोगोफोर अयथासार दं जवायावहाय वाटारफल नायनोब्ला जवायाव फै नोंथांमोना हाब सानथ्र'हायै वाटारफल्स नोंथांमोना नुनो मोनगोन बै हाजोखौ नाहरलाय दुलुलुद बेसेबां समायदों बे लामाया डाइरेक्ट सिलचर थाङो आरो सिलचर थांबायथाय नोङो मिज'राम आइजल थांनो हाबाय गासैयावबो बेनो बे रुटानो वाव what a beautiful what a nature यार अमा बेदर लाबाय टमेट' लासिगोन बानजुद सामब्राम बायदि बायला लाजोबगोन दिनैहाय बाजारालाय थिगैनो दंलै माथो हिन्दीबा बुजिना बुजियालै इंलिस ओइ नै दुन्दिया लानो नागिरदों औ बेसेबां लाखो आदै 50 मोनसेयाव 50 बिराद समायनालै लामाया मावफुन थांनाय लामाया बिराद बरिया नै बेनो लामाया हाजो गेदा गेदि जिग जाग लामा दं बिरादनो बिदिनो सिनारिया एकदम फसायदों आं फसायदों बिदि दंफाङा साइड साइडआव मेरला दं नै बे दंफाङा वाव आयु आलादा मोनखायोलै खिन्थु शुटिं खालामनोबो बिराद बरिया जागोन बेयाव वाव फैनानै मोनसे नटिस खालामदों नैबे डाम्पारखौ नुदोंना बे डाम्पारखौ गासिबो खैला लद गोजा बियो बिनिफ्राय बिनि बडिया बे डाम्पारनि बडिया अनलि 16 सेमनि बडिल' मिथिबाय ओमफ्राय बिसोरो मा खालामो बेखौ एकदम उखुमनिबो केबिननिबो जौसिन होखायो रेलिं सावदेरनाया अयथासार गोजौ नोंथांमोना नुखादोंना जोंनि चिरां बङाइगावआव बिदि सालायहैलाय हाब फाइनानो बेसेबां नांगोन एमबिआइआ खिथां फैसा जाबावनाय नङा ओरैनोबाबो एमबिआइआ जोंनि डाम्पारा एफा एनै होनानैसो खारखानांगौ अभारलड एसे जाहैलाय थियो नालाय फैसा होनानैसो खारखानांगौ जायो नुबायना नै अयथासार गोजौ खारानै है नङालै बे बियो बङाइगाव चिरां क'क्राझाराव खारनांगौला बे गारिया सेवगोनलै माथो आं बुंखायो सफैबायानोसै माथो नै एन्ट्रि गेट टु मौपुन फल्स बेयाव जोङो दा सफैनो हाबाय एन्ट्रि फिस लागोन बिसोरो वाव जास्ट वाव आई कान्ट बिलिभ दैट आरो उनावबो नायदो नै लाइन बेसे समायदों मा नोंथांमोना बिदि सालायनो लुबैया नामा वाव आयौ फाइनालि जोङो मावफुन फल्सआव जोङो सौफैबाय लोगोफोर वाव जास्ट वाव आई कैन बिलिभ आं फोथायनो हायाखिसै बे जायगाखौ माबा समायना जायगा आच्छा बेयाव पार्किं जाजोबसिगोन बिनि उनाव
फल्सआ बबेजों दङ बेखौबो जों नागिरजोबनोसै ओइ गोथौथार माथो हरैहाय बे गोथौजों जागोन इयो फल्सआ सफैबाय आदै सफैबाय एसे गिदिंलाबायनि आङो मा मा दं मा मा गैया नायग्लांलाबायनि दिस इज गांसो बिउटिफुल गांसो वाव नैबो जिरायफैनो हायो खनायाव ओइयाव वाटार माबा दङ नै सुइमिं पुल दङ एकदम अयथासार जायगाया मोजां आय नै नंगौ आंनि खहा जानायखौनो लुबैखायोबा लोगो आइथिङालैबा खहा जानायखौ लुबैनो नाङा ओइ गालेमायमोन रा लिमिबायमोन बे हाजोआ स्लिपारि बि केयारफुल लोगोफोर आंबो सानाखैमोन लिमिनगोन होननानैहाय लिमिनबायानोसैमोन औ ओइ एसे साइड खालामदो दे मा गफ्र गोनांफ्रा दुगा आरो नों बायनो हाथाराखै बायगोन नों दिनै फैनानै गफ्रनि भेलुखौ नों मिथिबायथ' मट' ब्लगिंआव सालथे नोङो बायसिगोनब्रा सालथे नोंखौ हाया होननानै दाबो बुङाखै नों बायसिगोन दालाय खांगासिनो दं नोङो थाइनै फैजेनबाय दे आंबो हरगोन दे थाइनै हरगोन आं मैयाबो बुंदों नों 10,000 बिदोंनो मैयाबो जागोन दे नोंनि 1.5 लाख साबसक्राइबार बारबाय थाइसे बयबो हरलाथ' आयौ है जाखिनि नायो बेनो हरगोन ना नोङो सफैमारबाय बिदिबा लोगोफोर जि थांखियाव जोङो सिन्था खालामै जोङो नाजादोंमोन बेयाव जों सफैबाय खिन्थुब्ला अखानि थाखाय जोङो आरो जोंनि थांखियाव सहैबावाखैसैलाय टारगेटआव माने दस्रायाव फैबावलायबाय मावफुन आंनि थार्ड टाइम बियो दा थार्ड टाइमावहाय बे मावफुनावहाय आं सफैबाय सेकेन्ड टाइमसिम आं सफैयाखैमोन नायलांजोबनो हाया अयथासार वाटारफल दं बेयाव फाग्ला आयो थासारफोर जोङो दा बिदिनो जानाय लोंनाय गासिखौबो लाबोजोबखाबाय दा आदैना आदैनिनो टेन बियो बिराद गिदिर न' लुफैबाय आदैया बेयावबो लुबावसिगोन ना आदै लुबावसिगोन ना बेयावबो दे रिल्स लानायफ्रा नायदोब्रा नै स्टेप बानायना होखादों आदा मनज आरो गार्डलेनगोन बेखौल' नायनांगौ खिन्थु गोब्रालै नै आदा नै गोब्रा माबायाव खांसुरिनिबो बिदिनो स्टेप बानायना होदों बिराद गोब्रा आरो लिमिना स्लिपारि नुयो नै नुनाया खिन्थु लिमिना आरो बिराद लिमिनला नुयो नै जेबो नङा खिन्थु गोब्रा जोंनिथिंजायब्ला आदा मानसि थाबायै जायगायाव गार्डलेनानैसो गोलैखायो जोंनिथिंजाय बादामालियानो रोदोमजोबनानै थाखायो दानफायनानैसो दोनथेखो ना माखो आदा बायदोंसो बायनायनि गोजौआव बायखाबायलै आच्छा बायखाबायना ओमफ्राय बिसोरखौ फोसाबनांगौसैना आं एसे सन्देह जादोंलै आदा सन्देह जादों औ खिन्थु बुस्थुआ बिसोरो बायनानैसो थादोंगोन बुस्थुआ ओइने गोजौआवहाय खिन्थु मिन्थियाखै खोमा बिसोरो ने फै ओंखारबो दे लोगोफोर फोसाबफैयाखै नै साला फैसा लादों जोंनिफ्राय एन्ट्रि फिस लामाखौनो क्लियार बानायनो हायाखै औ बिराद मोजाङै बानायदोंलै बेखौ आदा औवा बायदि औवासो सानदोंमोन आंथ' बेखौहाय नैबे गान्थियाखौ एसे खाथि लाबोनांगौमोन नै बेखौ नंगौ अब्ला एकदम औवा सानसिगौमोन आरो जोंनिया जाबाय दै बाज्रुमनायनि खफ'जोंनो सिजोबगोनलै आदा बावबो सिजोबगोन आयौ आयै सियो नै
अयथासार गोजौ लोगोफोर सिजोबसिगोनलै वाव जानाय नङालै दायो गोजौआव फैबाय आङो दैया माबोरै गबोयो नोंथांमोननो देखायगासिनो दं नै बिनिफ्राय गबोबाय दा द्रुम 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 बाज्रुमहैबाय बेयाव गाहायाव दहाय जिरायना देखायदों बिदि आं एसे खाथियाव थांबावनि दै वाव सिमेन्ट लुनानै दै लाबोनाय बादि सिमेन्टखौथ' लुखादों बैयावबो दैजों नामा बाज्रुमनाय दैया दंग' बादि फैबाय नै एकदम अन्थाइ सेर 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 ओरै सिंजों हाबलांबाय आरो माबोरै हाबलांखो आं देखायबावनि नै माबोरै दानख'नाय बादि जाखो बेलाय बे माबोरै दानख'नाय बादि जाखो माबोरैथो दानख'नाय बादि जाखो बेलाय दैयालाय औ अन्थाइयालाय दानख'नानै लाबोनाय बादि वाव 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 बायनायलै बे माबोरै जाखो माबोरै जाखो माबोरै जाखो बेलाय लोगोफोर सिंजोंहाय दानख'नाय बादि अन्थाइ ब्रिज आसरित वाव भिउखौ नाहरदो ओरै गलांबाय बिराद इन्टारेस्टिं प्लिज डु काम नोंथांमोनाबो फै बेरायफै ओरैबादि गोजोननाय मोनगोन आरो अखा बोथोराव फैबा एसे खस्थ' मोनगोन गोलोम बोथोराव फै गोलोम बोथोराव फैनानै बै दै बाज्रुमनायनि खफ'जोंहाय दुगै बरिया मोनखागोन सिंजों बिदि आरो नै वाव लिमिनगोन नामा आयौ लिमिनोलै सोरबाफोर मिउजिक भिडिअ बानायनो थाखाय लकेशन नांगौब्ला मुपुनाव फै ओरैबादि बरिया नोंथांमोना खालि लाइटलुम नुना बाद हो मुपुनावबो फै ड्रन लानानै फै अयथासार मोजां भिउस मोनगोन वाव जास्ट वाव फै जों सिगां मुपुनाव फैनायमोनब्ला दाख्लैहाय जों बानायफैनाय भिडिअआ बेयावसो बानायफैगौमोन जोंबो मुपुनावसो एसे बुरबक जाबाय जों साला लोगोफोर भिडिअखौबो फोजोबसिगोनलै आङो आदैया हारसिंनो बिराद खस्थ' खालामनानै संगासिनो दं नै बिदि संनाय खावनायाव आदैखौ आयै मानिनांगोनलै आदै ना आदै औ जाबाय दे आदै आंबो गाहायाव थांला दे आं दा फैबाय लोगोफोर बेदर जासिगोन इन्जय खालामसिगोन स' लोगोफोर मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो आरो डु सापर्ट मी बेबायदिनो मोजां जायगायाव थांनानै नोंथांमोननो सिनारिफोर भिउसफोर देखायबाय थानो हानायफोर बादि दे लोगोफोर हामबायसै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनबाय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन